जोंना धर्मा फंबाया दा दिरुं सालायदों दिरुंखौनो जादों बिथा नै जाद मावो फालासो नै जोंहा खामानि मावदों खामानि माने एसेल' आरो खामानिया गथ'फोरखौ लानानै दसे मावलायबाय मानो होनबा जोंनिया नै दाखालि मोनसे भिडिअ खालामदोंमोन आङो सबाय बिमा गायनाय थाइबें आरो खुमब्रा दा मानलासिगोन नालाय बिफाङाव एसे देरहांबाय बेखायनो दा जानला होनांगौ जाबाय आरो बिराद मोजां जाबाय नै जुखामबो रज'हांबाय गोरों गोजाखा मावनो एसे बुरजायानो ने बेल' जाहांदों आरो दा बन्द'आबो मोनसिगोन नालाय एगजामा जोबनानै बेखायनो होखाना लाबाय बन्द' मोनोबा थानायबो जानाय नङा मास मोनसे मोननै बन्द' जागोन एप्रिलावसो खुलिफिनगोन बेखायनो जों होखाना लाबाय आरो माननानै थासिगोन बे मालाय आरामनो मानसि थायाबाबो दा मानसि थायालासिनो बेराबो होलाङाबा मायाव मानलागौमोन गाज्रि जाजोबगौमोन नालाय बेखायनो जोंहा होखाबाय आरो एडभान्स मनुथे खामानि मावनो रोङा रोङा न' हादुरै खामानि मावफाद' नैबे आजिलाया जोंना हेड खामानि मावनायाव एक्सपार्ट आयो खाफाला मोजाङै नांखादों माथो दा खालायलायबाय सौदावदों दस्रा सौदावदों खामानि मावनाया गोदैनि फिथाइखौ जों गोखा मोनजाया मिलौहाबलायनायनो मिना मोजां नङा मैगङा देरबाय बेखायनो बेरा होनांगौ जाबाय बेरा माने मा मैगं मानलानायनि आरो सबाय बिमा नालाय नांगौ जायो बाहुबालिनि बिसां yang मोजां जाबाय दा मेव लानाया बेरा एकदम फिथाइ थायसिगोन नोंसोर बन्द' न'आव थांनानै फैबा फिथाइ मोनजासिगोन ने मोनजायो नोंसोर फैफिनबा मोनजागोन गोबाव लागोन ना थायनो एलाय गोजौ नांबावगौ जौनो दिरुं खामानि नायग्राफ्रा आयौ खामानि मावनायखौ नायग्राफ्रा उलाबै इंलिस बना माबा बेना मरारा बेस्रा गगा मोननानै नैबेना इउटि इस्ट' सिरि फरायखौ हायाखै नामा दिनै गैया फरायना गैया नोंसिना दंमोन हादों दा नोंलाय हादों हायाखै गैया हादों दा हाजोदों दा सोंखानोसो हादों दा हायाखै दां दा हायै नुदों नोंसिना गैयामोन ने दे होनबा दिनै जोबथ'बाय खामानियाबो बिबाराबो बिराद मोजां बारबाय नै दाखालि लाबोनाया